आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना थांनाय 2023 आव जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन, दा नोंथांमोननि लिस्टखौ नोंथांमोना जुदि नायनो सानदोंब्ला लिस्टआ फैबाय। फाइनाल लिस्टआ टयलेटनि जाय बिथांमोना 23 जुन जुलाइआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन थांनाय 2023 आव नोंथांमोना गावबा गावनि लिस्टखौ बोरै नोंथाङा मबाइल फननि मददाव चेक खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा बे लिस्टआव नोंथांनि नामखौ नुयो अब्ला नोंथाङा थाबैनो टयलेटनि लुनो थाखाय नोंथाङा रांखौ मोनसिगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। नोंथाङा 9,000 रांखौ नोंथाङा फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै मोनगोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना गोदानै नैबे 2024 आरो 25 नि थाखाय जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ खालामनो होननानै सानदों, नोंथाङा मबाइल फनाव बे टयलेटखौ बोरै एप्लाइ खालामनो हागोन बिनिबो नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव फुल टयलेट एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ लानानै फैदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि जाय बिथांमोना 23 बे मायथाइयाव बानायदोंमोन, जुन जुलाइ बे समाव बानायदोंमोन। नोंथांमोना गावबा गावनि फाइनाल लिस्टखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौ नायनोसै। नोंथांनि डिस्ट्रिक्ट लेभेल पिसिडिसि लेभेल बेयाव नोंथांनि लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक बानायगोन मबाइल फननि मददावनो जोङो दानिया बेनि आपडेटखौ जोङो गिबियावनो नायग्रोदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव नैबे स्वच्छ भारत मिशनखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। लिंकआव थुबाथाय नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नैबे मेन पेज स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि दानिया नोंथाङा बे पेजाव फैनानै पेजखौ बेबायदि गोजौथिं बोखोनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नाउ इउ आर स्वच्छ भारत डाटा, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। डाइरेक्ट नोंथाङा लिंकआव थुबानो जाबाय। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि मोनसे पेज नुगोन। बे पेजखौ नोंथाङा बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों MR13A, नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। MR13A आव दानिया बेयाव क्लिक खालामबाय। MR13A आव दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेबायदि नैबेयाव स्टेटखौ जोङो बेयाव आसामाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि दानिया स्टेटखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आरो नोंथाङा बेबायदि मोनसे पेजाव फैबावगोन। दानिया नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनो नांगोन। गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट बानायबानो जाबाय। आङो बेयाव नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ आङो क्लिक खालामनानै होबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं क्लिक खालामबाय। नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ब्लकनि नाम, नोंथांनि डिस्ट्रिक्टआव खैखान ब्लक दं बेयाव फैजोब्बाय ब्लकआ। दानिया नोंथाङा माबे ब्लकआव गोलैयो नोंथांनि ब्लकआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। आं हमना ला बेयाव मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय। दानिया नोंथाङा बेयाव मोनसे एक्सेल फर्मेटआव नोंथांनि गासैबो लिस्टआ बेयाव डाउनलड जागोन। नोंथाङा नैबे डाउनलड एगेनआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेबायदि दानिया आङो बे डाउनलड एगेनआव क्लिक बानायबाय। दानिया आं बेखौ अपेन बानायबाय। नोंथाङा बेबायदि अपेन खालामबानो जाबाय। आरो लिस्टखौ नोंथाङा दानिया बेयावनो नुसिगोन रोखायै। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि लिस्टखौ बेबायदि नायनानै लानो हासिगोन। नैबेयाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो ब्लक लेभेलाव नोंथांनि लिस्टआ फैदोंना फैयाखै, नोंथांनि नामा बेबायदि नोंथाङा दानिया बेयाव चेक खालामनानै लानो हासिगोन। नोंथाङा नैबेयाव बेनि सनखौबो नायनो हागोन। जाय बिथांमोना जुन जुलाइ 2023 मायथाइयाव बानायदोंमोन, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नैबे जुन मान्थनि नैबे जाय बिथांमोना 2023 आव बानायदोंमोन नोंथांमोननि लिस्टआ फैबाय। नोंथाङा जुदि बे लिस्टआव नामा फैबायब्ला नोंथाङा 100% फैसाखौ मोनगोन जेब्ला गभर्नमेन्टआ सोगोन। बेनि सोनायनि खामानिया सोलिगासिनो दं। बेनि अलरेडि भेरिफाइ खामानिया सोलिगासिनो दं टयलेटनि जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। जेब्ला गासैबो फाइनाल प्रसेसा जोबजुगोन अब्ला नोंथांमोना 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथाङा नभेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेरावनो मोननायनि 100% चान्स दं। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों 2024-25 नि बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटखौ, जाय बिथांमोननियाव टयलेट गैया, नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो BPL कार्डनि गोनांथि जागोन।
नोंथाङा मबाइलावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो हारसिङैनो। नोंथाङा जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया जोङो टयलेटखौ बोरै एप्लाइ बानायनो जोङो बेनि प्रसेसखौबो नायदिनि। दानिया नोंथाङा टयलेटखौ गोदान एप्लाइ बानायनो थाखाय नोंथाङा बे पेजाव फैफिननांगोन। नैबे हम पेजावनो हम पेजाव फैनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों एप्लिकेसन फ्रम फर IHSL डेशबर्ड। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि टयलेटखौ एप्लाइ बानायनो थाखाय। दानिया बेयाव क्लिक बानायबाय। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव सिटिजेन रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनांगोन। गिबियावनो जुदि बेयाव आगोलनो जुदि बेयाव रेजिस्ट्रेसन खालामाखैबा बेबायदि क्लिक खालामनांगोन आरो बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन आरो नैबेयाव गेट OTP आव क्लिक खालामनांगोन। OTPखौ नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा बेयाव लगइन खालामनानै नोंथांनि एड्रेस बायदिसिनाखौ नोंथाङा बहायना होबानो नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारा रेजिस्टार जागोन। नोंथाङा बे मबाइल नाम्बारजोंनो दानिया नैबे पर्टेलाव लगइन खालामनो हासिगोन। नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालामना होबानो जायो। बेबायदि लगइनआव क्लिक खालामनानै दानिया बेयाव नोंथांनि नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नैबेयाव होबानो जाबाय आरो नैबेयाव गेट OTP आव क्लिक खालामनानै नैबेयाव OTP मोनसे फैगोन। OTPखौ बहायनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन। नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै साइन इनआव क्लिक खालामबानो नोंथाङा दानिया एप्लाइ खालामनो हासिगोन। दानिया जों बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटाखौ बहायदोंमोन नैबेयाव नोंथांनि डाटाया थागोन। दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बे 3 डटआव क्लिक बानायनोसै। दानिया नोंथाङा 3 डटआव क्लिक खालामनानै नैबे निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दानिया जोङो निउ एप्लिकेसनाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव स्टेटखौ मोनसे आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि बेयाव भिलेज नेमखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेखौ लिरनो दरखार गैया। बेयाव नोंथांनि अट'मेटिक बेयाव सिलेक्ट जानानै फैगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि हेबिटेसनखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नोंथांनि नामखौ नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा आधार कार्ड नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबे बक्सआव टिक थुनानै नोंथाङा नैबे भेरिफाइ आधार नं नोंथाङा बेयाव थुनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि फादार बा हासबेन्ड नामखौ लिरनांगोन। नोंथांनि जेन्डारखौ बेयाव मेल फिमेल नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथांनि केटेगरिखौ नोंथाङा बेयाव APL BPL बियो कार्डनि केटेगरि नोंथांनियाव APL BPL कार्ड थानांगोन अब्लासो नोंथाङा बेयाव एलिजिबोल जागोन। दानिया जोङो बेयाव कार्डनि केटेगरिखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि बेयाव साब केटेगरिखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो SC ST खौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि आधार कार्डनि जि नाम होदो बेयाव फैखागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबा होजागोन। इमेल ID खौबो होबा होजागोन। बेयाव स्टार मार्क गैया। होआबाबो बेयाव जेबो खोथा गैया। दानिया नोंथाङा नैबेयाव फुल एड्रेसखौ लिरबानो जाबाय। दानिया बे जोब्बाय। दानिया नोंथांनि बेयाव IFSC आरो नोंथांनि बेंकनि नेम नोंथांनि ब्रान्च आरो नोंथांनि ब्रान्चनि एड्रेस स्टेट डिस्ट्रिक्ट नैबे अट'मेटिक नोंथाङा नैबेयाव IFSC खौ बहायनानै सार्च खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव गासैबो डाटाया बेयाव फैखागोन। नोंथाङा बेखौ जेबो दांनांगौ गैया। नाथाय नोंथाङा नैबे एकाउन्ट नाम्बारखौ बहायनांगोन। एकाउन्टआव नायनानै मोजाङै बहायबानो जाबाय। बेखौ एकाउन्ट नाम्बारखौ नैबे खेबसे आरो नैबे खेबसे। दानिया नैबेयाव सिम्पल नोंथांनि एकाउन्टनि पासबुकखौ नोंथाङा बेयाव आपल'ड होनांगोन। बे जाबाय JPG फर्मेटआव जानांगोन। बियो PDF 200 KB नि गाहायाव जानांगोन बे एकाउन्टनि फटकआ। दानिया नोंथाङा बेखौ गासैबो फिलआप बानायनानै नोंथाङा नैबे एप्लाइआव थुबानो नोंथाङा बेखौ इजियावनो एप्लाइ खालामना